आदैया फैयाखैब्लाबो आदै मादैमोनहा फैदों आं जोबोद मोजां मोनदों नङाब्लाथ' गोसोआव जि गाज्रि मोनबाय थादोंमोन आङो ओमफ्राय मादै सिरि आंखौ बुजिखायो न आं मिन्थिखायोमोन आइयासो माला आंखौ रागा जोंगागोन दिनै जायख्लंनोबो फन हरबाय थाबाय आङो हमासै बेबो जानांगौ आइया बादा होदोंदां आयौ नै हामाथो सानाबाय थालायखो बेवहायलाय हा ना सोरखौबासो गोसोखांदों बेबायदि खोमसि दरसि सानाब्लाबायनानै थानाय बेलाय आयौ बिदि नङा आइया हामा बायदिथ' अब्लालाय नङा माने आं मिजिंखौसो नेबाय थादोंमोन बेवहाय गामियाव क्लाबाव मिथिं दं होननानै थांदोंमोन ना ओमफ्राय सफैथ'वाखै दाबो औ दे होमबालाय आंनि हाबाखौ गारनानै आरो बेलेगखौ दासानखा मिन्थिबाय आं बिदि नङा दे आइयै औ नङासो जागोन मागोना बिदि नङैखायनोथ' गोदो खारखांदोंमोनहाय नोङो आइयै थांखांनाय बाथ्राखौ बेफोरबायदि दा बुं नोङो आं नंखागौबालाय बुंजाखागोन आरो दे जियानो जा बासनफोरा आरो स्रां स्रिं सुनानै दोनखा मोनाबाबो जेबो नङा अखायाबो हाथेराहाय जेबो नङा अखा हाबाबो सुजायो जागोन दे आइयै दा सुनानै दोनगोन आङो औ हास्ला बैसोआलाय माथो दे नेबाय थाथ' दसे नेनानै खामानिफ्रा मावहैदो नों जेखियानो बुङा आइयै अब्लाबोथ' नोङो आंनि आइयानोथ' जाबायना खामानिफोरखौ मावनायखौथ' आं जेबो मोना र' नाथाय माखासे बाथ्राफोरखौ नोङो मानो बेफोरबायदि बुङो हे मिजिङा दाबो फैयासै मोनाबायथ' र' आं फनसो हरफिननांसिगोन दां ओरैनो अखायानो दानो हाया सिजानानै फैयोब्लाथ' दानो गगा मोनगोन लोमजागोन बियो मानसिया ओरैनो साथाबो लांखायाखै आबा मा खालामबाय थादो आखिदोंमोन माथो आखिलायखो नोंहालाय बोरो ओमफ्राय दिनै आबैया माबा एवदोंनो नोंनो थांद' जाहैदो बोरो आंनि फिसा हौवा आखिनाया मा आखिखो बियो आयौ मायानि महरखौ मा आखिखो बेलाय गथ'आलाय हे इसोर बहा मोनना बिदि फट'खौ आखिखो बियो सर माथो बेफोरबायदि खालामजोबखो गथ'आलाय गथ'आलाय माथो जात खालामनो रोंथारबायलाय बिलाय दा बिफायाव नुबा मा साननांगौ बियो मा जाबावगोन आबा मोनथाय हो नै कारेन्टआबो थांलाय फैलायसो जाबावबाय माबे सुनानै न' सिङाव थांसां बारहुंखा बारब्ला गिनो ओंखारलायलाङो दा होदावलायगोन ओमफ्राय बिखुनजोआबो हो मिजिं नोङो बे एथ' बोथोर गाज्रियावलाय मानोथो बासन सुनांगौ जाखो दिनै गाबोनबोथ' सुनो हायोना फुंफोराव नङा माने सुखानानै दोननो सानबायमोन आरो दे होगार होमबालाय बोथोरा गाज्रि जाबायना थाब जानायनि सुना होनि आं र' नाङा दे मिजिं बेफोरलाय मासे दसेनो मा जायोना ओमफ्रायथ' आइयासो थिनखादों दा नोंखौलाय मानो बिदिथाय आइयाबो बोथोरखौ नुखाथारबाय बियो जाद्रायथारालै बेनाबाथाय जेबो नङा दे मिजिं नों आंखौ दाबो रागा जोंबाय थाबावबाय आरो आयै औ रागायाथ' जोंदोंमोन र' आबा नाथाय दा हजों थांबाय ओमफ्राय गोसोफोराबो एसे कनफार्म जानानै फैबाय जे नानिया जायजों थांदों बे गाज्रिथ' नङा आबा लोगोरिया मोजाङानो बेना ओमफ्रायथ' आं मिजिंखौ मिन्थिखायोमोन ना आयै आंबोथ' बिदि गाज्रि खोनाखायाखैमोन गथ'खौ ओमफ्राय दा नायनानै मिन्थिबोबायना आरोबाव थेंक इउ स' माच आयै नोंसोर बेयाव थांबाय नानियाथ' मोजां मोनखासिगोन बियो दे आबा आरोलाय सानबेसे रागा जोंबाय थानो नङा होनबा हा गथ'फोरनि खुसियावनो जोंनिबो खुसि आरो जों बिमा बिफाफोरा गथ'फोर खुसि थाब्लानोथ' गोसोफ्राबो मोजां मोनोना औ आयै ओमफ्राय मेहेरालाय मानोथो फैयासै दाबो जानो हायाबा आं फन हरदोंमोन हमफिनासै माथो दे होमबालाय ओमफ्रायथ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय लाइफआवबो बांद्राय सानफ्रामबो सिरियास जानानै थाबाय थाजायालै सानफ्रामबो आनहेपि खुसि गैयै थाबालाय बोरै जानोसै बेखायनो दुखु दाहा दंब्लाबो एसे गोसोफ्राव लाबाय थानाङालै नङाबा दावगानो एसे खस्थ' मोनो दा जुदि जोंबो दानिखौ रागा जोंनानै थाबाय थायोमोनब्ला बोरै जागौमोन बेखायनो जेब्लायबो फ्रि थानायानो मोजांसै माथो सानबाय थाखो ओमफ्राय ना नोंबो थांफाफिननो लुगैदोंमोन आइ आफामोनजों नङालै नै माथो होमबालाय
लाबोनाया माखासे मानि दंबावोमोनथ' औ माथो जाखो ओमफ्रायलाय आया आं नागिरजोब्बायथ' ओमफ्राय गैया माथो नों अबेबा दोनस'नानै बावबायदां ओहोथ' आं जेरावबो दोनस'नाखै माथो ओंखाम संग्रायावनो दोनदोंमोन ओंखाम संग्रायावनो दोनदोंबालाय फाथा निमखिबो दंबावोमोन मिस्थिबो दंबावोमोन ओमफ्रायो बुनिया बाजायाबो माखासे मानि दङमोन ओमफ्राय सिंग्रायाबो दंबावोसोमोन बहा थांजोबखोथाय ना मावजियासो फैखो ओइ मिजिं मावजियासो लानानै थांबायगोनदां ओइ जोंनाव मावजियानो फैफेरामोनथ' बहानि मावजि फैनोब्रा गैयालै होमबालाय बहाथो थांखो आइया दोनदों खोमालै गैयानो दोनाखै आं सोंखांबायना बहाथो थांनांगौ जाखो होमबालाय बाद दे आरो गुड नाइट मिजिं अखायाबो हागायासै माथो फुंनिफ्रायनो हाबायलै दिनैथ' औलै मिजिं मेहेरासो आंनाव फन हरदोंमोनलै दिनै मानोथाय ओमफ्राय हरफिनदोंमोन आं गैया हमासै माथो मिथिया मिजिं आरे मोनथाय नों बेखौ मा लाबोखो जोंदां नों बेखौ लांदो बेखौ आं लांनो नोंसिनाथ' ओंख्रि गैया होनदोंमोन ना नोङो जोंनाना मेल्ला दंखायो आलुआनो नों बेखौ लांदो आइनो इनोसै होनबा बेखौ नों लांदो दे ओमफ्राय नोंसोरनि आइया नोंखौ रायबालाय आंनि आइया रायबाबो अरजाया मोनदे आबा मोनदे आबा नै बेयावसो दं माथो नोङो नै बेवहायसो दं माथो नों आबा आंथ' बेवहाय दंखायो दा एहे बेखौनो बहा थांखो नंदों आङो ओमफ्राय नों आंखौ गोमाजानो गिबाय थायो गिया जाबाय आबा आं बेसेबांबा गियो गावखौ बहाबा थांजानो बेफोरबायदि जेराव मेराव थालाबायनाङा आबा मिथिबाय फैदो बोथोरा गाज्रि जाबाय ने आबा दुगैहैग्रोखानोसै नाङा दे आबा दै गुसुजों लुस्रबानो जायो दे नोंखौ सोर बाला हाद्रे बेफोरबायदि गेलेलाबाय थानो थिनो आबा हो दाथ' दुगैयाबाबो फैया नोङो थौ माबादे गथ' हायाव सोन्दोबावदों माथो बेलाय हा नै नुदोंना आखाया हा गेलेनायाव गेलेनोसै दा दुगैनो बायोना नोङो हाद्रिखौनो फुनफबनानै होसिनबावगोन आङो गैला मावजिनिसो फिसा जाबाय बियो आंनि फिसा नंला नोङो मा बिदिबालाय सोर नायसनबावगोन आबा नोंखौ हा सेंग्रा देनायनि जानांगौआ है गोसोफोरखौबो दासो स्राय मोजां मोनमारबायलै आङो नंखायना औ एकदम नंखाय ओइ आइ बिखुनजो मोनावसो थांनांसिगोनलै आंहाबो नै नोङो माइब्रानि गोथाव मोनलोंगौबा थांनो सानदों इस नोंनो मोनथिखाबायबालाय माथोबाव आरोलाय नै नोङो थाम नोङो नायबाय था नोङो थाङा नामा आङो गावबागाव बुंहरनानै थांबानो जाबाय आंलाय आरो मा आं बायदि गोसोफोरखौ ओरैबायदि मोजां मोनबायना मिथिबायना जावैसो गोदान मोननायखाय माने सोरा माने नों आंनि बाथ्राखौ खोनासङाखै नामा ओइ खोनासंदोंब्रा गोसो होनानै खोनासङाखै नोङो ओइ माबायदिब्रा आं एसे मोजां रायलायदों नों मानो खोनासङाखै मोजाङै बिदि नङाब्रा माने आं खोनागासिनोखाना नट इन्टारेस्टेड गैयै बायदि मानोथो खोनासंदों बिदि नङारा माबायदिथो होनबालाय साला एसे मोजां रायलायबाय आङो माबा ओरै नायदिंलाय मोखांफोरानो आरे बिदि नङाब्रा नों बुंदोना आं खोनागासिनोखा दा ओइ बुंबाय थानायाव गैला आङो मासे रागा दंब्रा नोंनावलाय है दे नोंखौ देग'ग' नायबाय थानांगौ आरोना औ नायबायानो था नायनो बायोब्लाबो नायबायानो था आं बुंदों आरो सोरां आं गोसोखौ मोजां मोनथारदों होनदों आङो दे नोंनि खुसियावनो आंनि खुसि नङा होमबा बिदि होनब्लासो मोजां मोनो दे आङो माने जावैसो गोदानावबो थांबाय नानिजोंबो रायलायनानै फैनो मोनबाय बेसेबा मोजां नांबाय ने जुरि जोंना मामि सनाया मालाबानो थांबाय गुबुननि न'नि माइनाव जाहैलायबाय औ बेनोथ' राइट ओमफ्राय बिखुनजोआलाय माथो बुंदे बुंबाय थायो दिनै जानो आरो जेबो बुंनायाथ' बुङाखैमोन र' ओमफ्रायथ' जोंहा नानिनि न'खरनि नालाय एसेब्लाबो सिरि थानांगौ जायो आरो बेनोथ' जाबाय आरो सोरां इमियाथ' दे जेखियानो जाया मानो ओमफ्राय नानिखौ जोंहानावबो थाबैनो आलासि जानो लिंहरनोसै दे नों माथो होनो बेखौनो सानगासिनोखामोनलै आङो औ हौवायाबो एसेबां मानि गाज्रि नङा दे नानियालाय गाव जुदि फसायनानै लालायखादोंबालाय मोजाङानो जाखागोन बाखि जेखियानो जाया मानो जुरि बेफोरबायदि मोजां मोनलायनानै जुदि मोनलायोबा मोजां मोनलै आंबो आरे बा बेखायनो गाज्रि मोनखाया आंबो थिग दं दे अब्लालाय जोंनिफ्राय हरनांगौखौबो हरनोसै जोंहाथ' आरो फिसाजोबो गैखाया नालाय नायल' जाल' नानि सासेल'
दा बेखायनो हानाय मानिखौ जोंनिफ्रायबो हरनोसै ने औथ' आरोलै सिगांनिफ्रायनो बुंखानाय माथो आङो ओमफ्रायथ' आदा थानाय मोनबा बांसिन मोजां जाबावगौमोन ने बेनोथ' बेखायनो नानिखौ ना बिराद माने गिदिरसो हाबा हरनो सानदोंमोन आङो दाबो जेबो नंला दे सोरां जोंहा आथिमंगल खालामगोन ना दे होमबालाय बिदिनो जाथोंसै आरो हजों गावबो मिलायनानै थानो रोङोबालाय गावनि थाखायबो मोजां आरो न'खरनियाबो बिसिना मिलायनानै थानो रोङोबाथ' मोजाङानो जेब्लायबो खुसिल' थाथोंसै ने औ आरो माबा मोनसे प्रब्लेम खोनायोब्ला लायफिनथारगोन दे आङो खोथा गैया ओइ बिदि दा बुंब्रा बोरैबा मोनलायलाङोलै ओरैनो उन्दैनिफ्रायनो एसे आलो आलो देरबोबाय जोंहा नानिया ओइ माबा सोना आरो आबामोनथाय बा आबैमोनाव मा मोनजाखो नों दिनै आरे बा गावला ओमफ्राय हारसिं थांबाय आं आबा औथ' आरोलै आंबो थांबागौमोन दा जोंखौ लांफायनि दाय जाबाय थादों बिथाङा बिदि नङालै आबा जोंथ' आब'नि गुमै गोदानखौ सिनायदोंना बाबा नुगोनलै आबा मानो नुवा जानो जों लेंहैखाबायना जोंनाबो फैसिगोन गुमै गोदान फैब्ला थिगसे बानजा हो गावनाव मेरला दंखायो माथो गुमै गोदानाव बिबावसो ओइ आबा नै आबामोनथाय नोंनि आबैखौलाय मानोथो लिंबोफायो लिंबोनांगौमोन ना आबैनालिखौ आलासि जानो लिंबोथारासै गावहा मादै फैनानै दंफैयो मानो हाबा दा थांखासै एबारनिफ्राय जेबो नङा आबा सागनद्रायासो फैबावबाय माथो होमबा न'आव आलासि जाफैदों दां मेहेर आं आइनो फन हरबायमोन दा दसे उनाव फैगासिनो बुंदोंमोन बियो आइया बिदि खालामनांथारामोन मेहेरा बेसेबांबा दुखु जाबाय हनै दुखु जानो नाङा दे मेहेर आं दङ ना ओमफ्रायथ' नायल' आइयाबो गाबोननो मोजाङैनो मोजां हामफिनगोन दे हामब्लाथ' मोजांलै हाथरखि हामब्लाथ' मोजाङानो नाथाय डक्टरानो जेबो बुङाखै माथो दाबो आइखौनो हुसाव लाबोनो हायासै दाबो हनै मा नांनायनि बेबायदि लोंनांगौ नों आयै आइयाबो खालाममारथारोबो दिनै मा होनबावनांगौ जाखो ओमफ्रायथ' आंखौ ओरैबायदि खानानै दोननाय बायदि मोनबाय आङो गेजेराव एकदम थानाय बायदि ना ओरैसो थांनो हायो ना हरै थांनो हायो गोसोआनो फारनैथिंबो दंलै आंना गावनिनो मानसिना बेबायदि हरखाबै नागारनोबोथ' हायाना जाथारि खामानि मावथारो नालाय आइयाबो मा नांनायनि बेफोरबायदि बिस लोंनांगौ बियो दा गावनो आरो मा हालोदाव फैखो मानोथो बिदि जालांथारखोब्रा आयै मानो बिदि जालांथारखो नोङो बिराद दुखुसो मोनबायलां न'आ माने गाज्रियानो जाथों हाया थेवब्लाबो बेबायदि नायनो हायालै आङो दा आंसो मोनथिसिगौ माबायदि मोनगासिनो आङो औ मेहेर मोनखासिगोन ना आंबो जि बोरैबा मोनबाय नों हाजार आंनि गाज्रि लुगैबाबो आं बिदि हानाय नङालै आयै ओरैबो जाया जाबाय दायो गोसोआनो आयै नोंनोथ' मेहेरखौ मानो बिदि दुखु होबाय थायो दिनै बेबायदियाव मानसिया बेबायदि सानब्रै मा जानांगौ दिनै आं मिथिगौ मेहेर नोंनि गोसोआव दायो मा सोलिगासिनो फारसेथिं बिमानि सैथोखौ मिथिबाय आरो फारसेथिं बेबायदि जाबाय आइया आंबोथ' आरो एसेबां बेबायदि लुगैथाराखैहाय आंथ' माने खालि बेखौल'सो लुगैदोंमोन जे आइया गावनि गोरोन्थिफोरखौ मानिनानै लायो आरो माने गाव बेफोरबायदि आरो मालाबाबो दा खालामथोंसै बेखौल'सो लुगैदोंमोन नाथाय मा जाखो बेफोरो टेनसनलै बालनि एसेबां बेबायदि जिउ रावनोबो दाहरथारदोंलै साननायफ्रानो उल्थां फाल्थांल' जाबाय थायो जेरैबो मानो बे इसोराबो माने आनजाद नायबाय थायोना टेस्टिं नायबाय थायो आंखौ गावनि जिउखौनो फोजोबनो लानाय आरे मा खोथा जाखो बेलाय आयै मा दिन नुबावनांगौ बाखि दंबावोलै बेबायदि जाबाय थायोब्लाथ' ओइद मानसियानो फाग्लासो जालायलांगोन माथो आयै आइया मानो बिदि खालामनानै लाखो दिनै हनै बेफोरहा माबोरैथो जानो मोनखो आबा माबोरैलाय बेबायदि हरखाबैनो आंथ' मा होनना बुंबावगोनलै आयै खालाम थांदोंमोन माखौबा नाथाय जाबाय हनै मा बिसखौनो लोंनानै लाबायलै आइया मा जाबावगोन दायो मानो बेबायदि खालामनांगौ दिनै आइया मानोथो बेबायदि लोंनांगौ जाखो बिसखौलाय गिलु बालु गावनि जिउखौ लानानै बेफोरबायदि गेलेजायो नामा आयै नाथाय हाथरखिखौ किडनेप खालामनाया मा आबा आंनि आइनिनो आखाइ दंमोन आयु नोंनि आइनि आखाइ बिदिब्ला जों सानैया नंमारगौसो दा बेखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदोंमोन आङो बेहायनो आइया बेबायदि खालामना लाबाय गावखौनो गाव हाबा गावनि दायखौ लाखुमानो थाखायसो बिदि खालामखो ना माखो बियो दे मिन्थिनायखाय बेफोरबायदि खालामनानै लाखो जियानो जाले आयै नाथाय आं आंनि आइखौ बेफोरबायदि जाजानोबो लुगैयाखैमोनलै औ आबा बेफोरबायदि जाजानाय सोर लुबैनो दिनै
हाबाब बिसखौनो बेबायदि लोंनो हाबाय बियो डक्टराबो दाबो जेबोखौनो बुङासै दिनै खालि खाथियाव दङल' बुंबाय थायो जेबो गाज्रि साननाय लाबोनो नाङा आबा हो गोसोफोरा एसे फोथायनाय लाखि माया फाग्लि मा खालामो नोंलाय औलै आयै मानो बिदि खालामनांगौ नोङो नों माबा मोनसे जायोब्ला आं मा जागोन दिनै दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर ओमफ्रायथ' अखाबो हागासिनो ना सनामोन बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों अखा हाब्लाथ' आरो साउन्डआबो मोजां जाया नालाय बेखायनो भिडिअखौ बांद्राय गोलाव लाबोनो हायासै दे सनामोन अके बाय बाय गुड नाइट अखायाबो नै हाफिनलायबायानो जाखिनि बानायनो हादों बेखौनो लाबोनाय जाबायलै सनामोन गाज्रि दामोनसै